गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ सायखंब्ला इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाफानाय जाबाय। थ' जोंनाथ' नै दुर्गा फुजाया गाबोननिफ्रायनो ओमफ्राय माने दिनैनिफ्रायनो जाबाय होनजायो। ओमफ्राय दिनै माने जोङो दायो मुरथि लांनो फैदों। ओमफ्राय जोङो माने मुरथिखौ माबायदि लाङो मा गारियाव लाङो गासिबो नोंथांमोननो ए टु जेड देखायलांजोबगोन आङो दिनैनि भिडिअ'आव नायनो हागोन। नै दायो जोङो माने जोंनि बाटासिपुरनि माने दुर्गा मुरथिखौहाय जोङो दायो थिखोनो रेडि जाबाय। नैबेनो जोंना मुरथिया देग्लाय बोसोरनि मुरथिया जोंहा बे मुरथिखौ होदों असित दास बिथाङा माने होदों देग्लायो। ओमफ्राय गासै नैबे मुरथि बानायग्रा माने नैबे न'निफ्राय बे बोसोरावहाय माने 33टा माने 33टा मुरथि थांबाय आरो मोननैसो दंबावो। ओमफ्राय नैबे अबे टिमनिथाय मोनथिया ओइखौ मोजां नांदों बै बबे टिमनिथाय मोनथिया लांफैगोन बेफोरबो। ओमफ्राय दायो माने जोङो प्रतिमा दुर्गा इखौ थिखोनो रेडि जाबाय। दायो औवाखौ सोनानै माने औवाजोंसो बोनांगौ ना। दायो नै बेनो आरो देग्लायनि मुरथिया आइ दुर्गाया। Itu all Batasipur ha. Tahan. Kicau. Tuh dayo नै जोंना गारिया बलेरो बेयावहाय थिखोसिगोन। नैबे प्रतिमाखौल' बेयाव दोनगोन हा आरो गंसे फैगासिनो दं गारिया। बोलो दुर्गा माँ की दुर्गा माखौथ' थिखांबाय। दायो दङ गणेश कार्तिक बाबा आरो ओरैजाय दङ सरस्वती আৰু এইটো হ'ল লক্ষ্মী আৰু আমাৰ এটা আছে গণেশ বাবা আহিব আৰু दायो गणेश बाबा सरस्वती कार्तिक बेफोरखौ थिखोगासिनो दङ। दुर्गा माखौ थिखोखांबाय माने दुर्गाखौ थिखोखांबाय। दायो नै जोंना गारि गंसेयाबो सफैबाय थिखोगासिनो दं दायो। एसे गाफ्रावला जे गणेश बाबा आखि होनांगौब्रा नोंसोरो। मोनसिगोनानो बारा गोजान गैलिया। बिराद खस्थ' नायनानै दंफांफ्रा बेबायदि गिदिर दंफां दं बेखौ गोजौ सौदावनांगौब्ला बायनांगौब्लाथ' गोदान मोनफिनाना जोङो मुरथिखौ लोगो अर्डार होनानै बेसेबांबा गोबाव अर्डार होनानै दोनखानांगौ जायो। लोगो लायब्रबानो मोना मुरथिखौ। बेनिखायनो जोबोद साबधानै माने नायै लांनांगौ जायो।
Namun nama. Murti ko bakal ini sih, dari video ko pada kalau kalam lah, sih kerja tentang ber hari ni.